Berapa ulang nih yang kita pun tahu di sini kasih saya udah sih anti kerja apa budaya
आफानि अनलायजों बिसोरखौबो आफानि गोथार फोलेराव आफानि नामावहाय मिनिगोनां माइनो नाय फैबाय फोलेरनि गेदेर अनलायजों आफा गुवार जाबोगारनि जाबोनि आफानि बिसोरनि थाखाय मिलिफानाव आफा आरज खालामनो फोरोंनोसै जेन' आफानि फोरोंदे नोंखौ जोथोन खालामगोन नोंनि बुंनायखौ मानिगोन नोंनि बोसोनखौ मिथिगौ जोंनि हाबा जानायनि उनाव एबा हुदायाव बानि बिलाइनि दा बेबायदि खामानि मावनांगौआवहाय फरायसाया एसेबां होदों आरो लोगोसे आसाम आरो माला बेखौ गानहोनायनि गेजेरजों दिनै श्रीमोनहा नार्जारि आरो मिस रेजिना बसुमतारी बिसोर दिनै बेखौ गानहोनायनि गेजेरजों आंनि बिसि आरो आंनि फिसायफोरा गोरबो गोसोआव बेबायदि फोथायनाय आन्थिसि खालामनाया माबाय थागोन जेब्लासिम फोथायनाय थागोन बे समसिम दा बेबायदि आंनि दिनै बे मिस्टार मुखाल नार्जारि आरो मिस रेजिना बसुमतारी आफा बिसोरखौ नोंनो सृष्टि खालामदों आरो बिसोरनि जिउ देहाफोरखौ आफा दिनैसिम खुंबोनानै दिनै आफा सम बायदि बिसोरखौ आफा बे समजों आफा नों बेखौ थि खालामनानै होखादों बे गासै बिसोरखौ लानानै बे आथिखालाव इसोर नोंनि नाम आरो नोंनि Tadi bisa mau Islam bisa sudah मिस्टर मुखाल नार्जारि आरो मिस रेजिना बसुमतारी आफा बिसोरखौ आङो नोंनि दास जानानै बिफा बिसा गोथार जिउनि मुङै बिसोरखौ गोदान जुलि होयो दिनैनिफ्राय बिसोर जुलि जाबाय आरो बिसोर फिसाय जाबाय आफा नोंनि आशीर्बादा बिसोरनि जिबनाव अरायबो थाबाय थाथोंसै बिफा बिसा गोथार जिउनि गिदिर सेर दामना बिदाया हाबा जाखांनायनि
lagu apa jadi apa baik apa Ang này cũng kiếm ra nào đúng không? Rồi là có thời luôn đấy. Ayo mari kita kurang.
आखाय नोंनि आखाय हमना बेरायग्लांनो लुबैयो जिउनि रानि नोंखौ खालामनो अराय लुबैयो गोरबोनि गासैखौबो सान हर बावसोमनायजों खांनानै लाबोबायनो बिसा बिसौ नखरनि गासैखौबो गासैखौबो दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै दुखु दाहाया नों नायसबोबा संसारनि गियान नों फोरोंबोबा दुखु दाहाया नों नायसबोबा संसारनि गियान नों फोरोंबोबा उखैनायाव जाहोबोबाय गांनायाव लोंहोबोबाय नांगौमानि गासैखौबो होजोबनानै उखैनायाव जाहोबोबाय गांनायाव लोंहोबोबाय नांगौमानि गासैखौबो होजोबनानै दुखु दाहा लानानै गावखौनो बावसोमनानै
Amen.